इसोरा बांनाय जाथों साफ्रोम खृष्ट सिबियारि नोंथांमोननिसिम जोंनि बे अननायनि दैखौ इउटिउब चेनेलनि गेजेरजों मोनसे गोजोनथाव रादाब लानानै फैफिनबावनाय जाबाय। बेनो जादों गोसो गुदुं इसोरखौ बाख्नायनो आरो मोसानो मोजां मोनग्रा साफ्रोमनो दान्दिसेब्लाबो खृष्ट सिबियारिफोरखौ थुलुंगाखां होनो मोनसे समायना खाबु होनायजों लोगोसे बड' गस्पेल डान्स बादायलायनायखौ जागायनाय जाबाय। बे बादायलायनायाव बाहागो लानो थाखाय भारत उदांस्रि सानखौ लोब्बा लाखिनानै 15 आगस्ट खालारनिफ्रायनो मोसानाय भिडिअखौ दैथायहरनो थाखाय नोंथांमोननिसिम गुरै खावलायहरनाय जाबाय। प्रेज द लर्ड, प्रभुनि मुङाव बाख्नाय जाथों। बे बादायलायनायखौ मोननै राउन्डआव खालामनाय जादों। बेनो जाबाय फार्स्ट राउन्ड आरो फाइनाल राउन्ड। जाय बिथांमोनहा फार्स्ट राउन्डआव मोसानानै देरहासारनो हागोन बे बिथांमोनहा फाइनाल राउन्डआवबो मोजांसिनथारै मोसानानै दिन्थिफुंसारनो खाबु मोनबावगोन आरो जाय बिथांमोनहा बादायलायनायाव देरहागोन बिथांमोननो प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव हाजासे गोजोनलायनाय हरनायजों लोगोसे मोनसे फिसा बान्था थिखानानै दोननाय जाबाय। बेनो जादों सेथि बान्थायाव दङ 3,000 आरो नैथि बान्थायाव दङ 2,000 आरो थामथि बान्थायाव दङ 1,000। बे बान्थाखौ अनलाइनजों हरनाय जागोन। दानिया फैदो सेथि राउन्डनि सायख'नायनि खान्थिखौ जों मिथिनानै लानो। सेथियाव दं सं सेलेक्सन, मेथाइखौ सायख'नानै लानाय। मेथाइया ओंथि गोनां आरो ख्रिस्ट'नि मेथाइ जाथारनांगोन। नैथियाव टाइमिं एन्ड स्टेप एबा मोसानाय समाव नोंनि स्टेपफ्रा टाइमजों खारफानांगोन। थामथियाव क्रिएटिभिटि, करिय'ग्राफि, बयनिख्रुइबो साबसिन आर्ट बानायनानै स्टेपजों मोसानानै दिन्थिनायखौ नोजोर होनाय जागोन। ब्रैथियाव मोसानाय समाव मेथाइजों गोरोबहोनानै गावनि मड अफ एक्सप्रेसनखौ लाखिथारनांगोन। जोबनायाव इउटिउबनि लाइक आरो कमेन्टखौ नायनानै नोंथांमोननि पइन्ट्सखौ दाजाबदेरना होनाय जागोन। गोजोन्थों। दानिया फाइनाल राउन्डआ माबायदि जागोन आरो बिनि सायख'नाय हाबाफारिया माबायदि जागोन बेखौ आं फोरमायनानै होनो आखायाव लाबाय। बेनो जाबाय फार्स्ट राउन्डआ जोबखांनायनि उनाव जायहा साबसिन मोसागिरि बिसोरखौ फाइनाल राउन्डआव खाबु होनाय जागोन। सायख'नायनि गासिबो खान्थियानो फार्स्ट राउन्डनि खान्थि बादिनो जागोन। अदेबानि बे राउन्डआव इउटिउब लाइक्सखौ इम्परटेन्टसिन होनाय जागोन आरो मिथिनानै लानो गोनाङा बे राउन्डआव मोसानायनि मेथाइखौ जोंनिफ्राय सायख'नानै होनाय जागोन। बेखौ फार्स्ट राउन्ड जोबबा फोसावनाय जागोन। गोजोन्थों। इसोरा बाख्नाय जाथों। दानिया माखासे मानिनो गोनांफोरखौ मिथिनो आखायाव लाबाय। सेथियाव दङ जायखिजाया बिदान्थिफोरावनो जोंनि थांखियानो जोबथा थांखि जागोन। नैथियाव बादायलायनायाव बयबो थुलायै बाहागो लानो हागोन। बेयाव माबा मोनसे जेबो सिमा थानाय नङा आरो बैसोनिबो सिमा थानाय नङा। थामथियाव मोसानाया हारसिं मोसानाय जाथारनांगोन। ब्रैथियाव मेथाइया बर'नि गस्पेल मेथाइ जाथारनांगोन। बाथियाव गाननाय ड्रेसफोरा बर'निनो हारिमुवारि ड्रेस जाथारनांगोन। एसेनोसै। इसोरा बाख्नाय जाथों। बे समाव भिडिअआ माबोरै जानांगोन आरो बोरै हरनांगोन बेनि फारसे आं मिथिहोनो आखायाव लाबाय। सेथियाव दं भिडिअआ एडिटिं जानो मोननाय नङा एबा बानायस्लायनाय जानो मोननाय नङा आरो बेखौ जुदि हरोबाबो जोङो बेखौ क्वालिफाइड खालामनाय जानाय नङा। नैथियाव दं मेथाइया भिडिअ खालामफुनायाव दामफानाय जाथारनांगोन आरो आलादायै सोयोबा जोङो बेखौ क्वालिफाइड खालामनाय जानाय नङा। थामथियाव दं भिडिअआ दलरै खेबनाय जानांगोन आरो मोसागिरिखौ खर'निफ्राय आथिंसिम फुल बडि नुनाय जानांगोन। ब्रैथियाव दं हरनाय भिडिअआ मोनसेनो आबुं एबा फुल भिडिअ जानांगोन आरो भिडिअखौ मोननै मोनथाम फाइल खालामनानै दानस'नानै हरोबा बेखौ आजावनाय जानाय नङा। बाथियाव दं भिडिअखौ डकुमेन्ट हिसाबै वाट्सएप नाम्बाराव हरनो हागोन आरो भिडिअखौ वाट्सएपजों हरनो प्रब्लेम जादोंबा प्ले स्ट'रनिफ्राय ड्रपबक्स डाउनलड खालामनानै बेजोंबो हरनो हागोन आरो भिडिअ हरनाय समाव माबाफोर टेक्निकेलि प्रब्लेम जायोबा नैबे होखानाय नाम्बाराव कल खालामना हरनो हागोन बा सोंहरनो हागोन। जोबनायाव प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङाव बोराय बुरि गथ' गथाय बयखौबो गोसो गुदुङै बाहागो लानो थाखाय खावलायहरनाय थाबाय।
बेजोंनो लोगोसे अन्नायनि दैमु इउटिउब चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो बादायारिफोरा थुलुंगा मोननाय बायदि। आरो बे प्रग्रामा मोजाङै जाफुंसारनो हानाय बायदि फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङाव बयबो आरज खालामनानै होदो। गोजोन्थों।